दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बिथांमोना खुनुदिन खामानि मावनायनि बेबायदि टेन्डेन्सि गैया। 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्रायसो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आखायाव लाबोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड बेखौ सोरबा दल संगठना लाबोनायाव जोंहा बुंनांगौ गैया। बिटिआरनि दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 55थि गायसनथाइ सान फालिदों। 1967 मायथाइनि दिनैनि दिनाव जोनोम जानाय बर'नि माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों फालिदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनि सुबाइजार गेलेग्रा फोथाराव हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारिया। बेनि उनाव हाबाफारियाव बाहागो लानाय गासै आफादनि मावथि आरो आलासिफोरा मुंख्लंफोरनो मान बावनायजों लोगोसे मुगानि आगदारि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गायसनगिरि नेहाथारि कनकेश्वर नार्जारिनो मान बावो। जोबोद गोजोननाय जोङो बयखौबो खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गायसन सानजों जे सोमोन्दो लाखिनानै दिनै 55थि बे जोनोम सानजों गासै बर' माहारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आङो गिबियावनो बावहरग्रोदों आरो बे बिथांमोनखौ जोङो गंग्लायै खुलुमनाय सिबिनायखौ बावहरगोन जे जाय बिथांमोना जे बर' हारिनि थाखाय जे जिरायनाय गैयाजासे बिथांमोना खामानि मावबोनानै जे बर' माहारिया दिनै बे फर्यायाव सफैनो हाबाय बिनि थाखाय जोङो बे बिथांमोनखौ जों खुलुमो सिबियो। जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि बड'फाखौ लानानै जोंनि मुंख्लं जानाय जोहोलाव बिर जोहोलावजोफोर बिथांमोनखौ जों खुलुमो आरो गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जे जोंहा आदब आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बुहुमाव गेरेमसा हारि गायसननांगौनि जे हाबाफारि बे आद्रा थानाय हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव दानि जोंनि उन जोलैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर मावथिफोर आरो गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा बे आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसारनो थाखाय जों बयबो नारा-नाथा नाजागोन आरो बे हिसाबैनो जोंनि बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि महरै जे गायसन जानो थाखाय जोङो दावगालांबाय थागोन बिनि थाखायनो दिनैनि उन जोलैनि जे मावथिफोरा दैदेनगिरिफोरा जे दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सानाव जोङो बयखौबो जोंनि जोहोलावजोफोर आरो गेदेमा दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' माहारिनि जे रायजो राजा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ गासैबो बर' हारि दानायाव बयबो मैखोमै नांथाबनानै खामानि मावगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम साननि गेजेरजों बे मेसेजखौ बयनोबो हरनाय जाबाय। बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जे फिन बड'लेण्ड सोमावसारनाया जागायगोन होननानै मोनसे खोथाया बेरखांबाय थारैनो बेबायदि जामारनो हागौ नामा? ना दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथायाव जे सहि होदों बियो द्रुब सैथो आरो बिनि थाखायनो जों बुंदों मा आथिखालाव बिटिआर गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जे जोंनि जे सोमावसारारि आफाद एनडिएफबिजों लोगोसे गोबां जोंनि जे आफादफोरा आथिखालाव बिटिआर सरकारा जे नारा-नाथा जे बिटिआर दफाखौ मावफुंनो थाखाय जे हाबाफारि सोलिबाय थादों आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे बुंदों जे बे सुक्तियाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाबो थोंजोंनो जड़ित दङखाय जोङो बुंदों मा जे बिटिआरनि दफाखौ मावफुंनो थाखाय जोंनो माखासे सम नांगोन। दा बे समखिनियाव जों बेनिखायनो खावलायदों जे आसाम सरकार आरो भारत सरकारा गमामा बिटिआरनि जे दफाफोर बे दफाफोरखौ थिग टाइम खानानै होनाय समाव जाहाथे बिथांमोना जेरैखि जाया मावफुंनांगोन जे बिटिआरनि दफाफोरनि जे बाथ्राफोरा मोनफा नङा मोनफा मावफुंजानांगोन जेरै बाउन्डारि कमिसननि गेजेरजों जे बिटिआरनि बाउन्डारिया जे बारायनांगौ बिनि थाखाय प्रसेसा सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय कलेज इउनिभार्सिटि एबा फरायसालिफोर जोंहा जिबायदि जोङो खालामनांगौ गायसननांगौ दङ अनुस्थान आरो बिनि अनगायै जोंहा एनडिएफबि बिथांमोननि जे केस उइड्रलनि जे बाथ्रा बिनिफ्राय रिहेबिलिटेसननि जे बाथ्रा बेफोर गासैबो खामानिफोरा जिहेतु दायो प्रसेसआव दङखाय बेनिखायनो जों खावलायदों जे बिटिआर दफानि जे सुक्तिफोरा जेरैखि जाया गमामा मावफुंजानांगोन आरो बेनि थाखाय जोंनो माखासे सम नांगोन। नाथाय बे नङा जे दिनै बिटिआर दफा मावफुंबाय थानाय समावनो जे एबसुआ जे बे बिथिंखौ नोजोर बोनानै आन्दलन खालामनांगौ होननानै जे हथात आन्दलन खालामनांगौ बे बिथिङा बिनि मिना गोरोबा। मानोना
जों समायसिना खामानि होनायनि उनावहाय जुदि गमामा बिटिआरनि दफाया जुदि मावफुंजामाराब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा उननि हाबाफारि हिसाबै जे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो सिन्था धारानि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददजों जोङो आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन। बे नङा जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनुदिन बड'लेण्ड सोमावसारनायखौ एंगारबाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि जेबो हाबाफारि गैला बे नङा। मानोना जे दाय सुक्तिनि जे दफाफोर बे मावफुंनांगौनि थाखाय जोङो नेथ'नांगोन आरो बेखिनि समसिम जों बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव मोजाङै बिजिरनानै नायनो गोनां दं। बेराफारसे बड'लेण्ड सोमावसारगोन होननानै मोनसे आफाद गोदान फरायसा आफाद सोमजिदों बनसुनाय आरो बिथांमोना जे बुंबाय थादों बड'लेण्ड सोमावसारनाय माबायदि जाथावना? बेथ' बिनि सायावथ' जोंहा एन्सार होनांगौ गैया होननानै आं सानो। मानोना बिनि सायाव बर' रायजो राजाफोरा गोबां बिनि सायाव हयथ' साननानै बिजिरनानै नायबाय। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादजों चेलेन्ज खालामग्रा बेबायदि दल संगठन गोबां बेबायदि आफाद जोनोम जाबाय। नाथाय जोनोम जादोंबाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आइडिय'लजि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखिजों बिथांमोना फेर फाथिनो हायाखै। दा जाय बिथांमोना माखासे पलिटिकेल उइंनि बा BPF पलिटिकेल पार्टि उइंनि आन्दाराव जे बनसु दादों, जे बिथांमोना आन्दलन खालामनानै गोबां बाथ्रा फोसावदों। दा बे बाथ्राखौ नोजोर बोनानै जोंहा माखासे बिदिन्थि दं। गोबां समाव बेबायदि BSU दालांबाय बा बेबायदि फरायसा आफाद दालांबाय। गावस्रा खालामनायनि माखासे पलिटिसियानफोरा जे गावसिनि लबिखौ पुरन खालामनो थाखाय बेबायदि खालामदों। नाथाय दिनैनि समाव जों बेखौनो नुदों मा बनसुआबो हयथ' बे रोखोम मोनसे पलिटिकेल उइंनि जानायलाय जोङो बिनि सायाव जोंहा बुंनांगौ बारा दंगोन होननानै आं साना। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आइडिय'लजिजों गावनि सानस्रिजों दुलाराय बर' माहारिनि गेजेरजों साननाय खामानि मावलांगोन। आरो दिनैनि समाव बेबायदि मोनसे गावस्रा खालामनाय बे एना एनि खालामनाय बेबायदि बे बनसु एबा फरायसा आफाद दानाया बिथांमोना गावसिनि जे थांखिखौ जे पुरन खालामनो होननानै फैदोंमोन। नाथाय बिथांमोना बेयावनो जोङो दायो जों बुंनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बिथांमोना खुनुदिन खामानि मावनायनि बेबायदि टेन्डेन्सि गैया। आरो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबसिन हामसिनै खामानि मावनानै देखायनो हायोब्ला हयथ' बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव सानगोन। दायो जिबायदि पलिटिकेल मोनसे उइंखौ लानानै बिथांमोना जे खामानि मावनो नागिरदों बे गमामा मोनसे थांखि गैयै मोनसे आफाद। आरो बे आफाद बेबायदि थांखि गैयै आफादा कुनुदिन बर' माहारि बादि दुलाराय बर' फरायसा आफाद बादि जातीयताबादनि सानस्रिखौ लानानै खामानि मावनो हानाय बिथांमोनाव कुनु बेबायदिनो बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि एबसुनि बानजायनायावबो 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानखौ फालिनाय जायो। गिबियावनो दिनै गोथार सान दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि जोनोम सान। दिनैनि बे जोनोम सानाव बे गोथार सानाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय बिथांमोना गायसनजेननानै दाजेननानै आफादगिरि गाहाय नेहाथारिनि बिबान लादोंमोन बानेश्वर बसुमतारी आरो खंथेश्वर नार्जारी, बिथांमोननिसिम साबायखर आरो खुलुमनाय बावहरो। आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाव जोनोम जाजेननायनिफ्राय जाय बिथांमोना खामानि मावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय बिथांमोना बोसोन होबोबाय हेफाजाब होबोबाय बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो साबायखर बावनायखौ बावहरग्रोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि थांखि बे थांखियानो बर' माहारिनि थाखाय राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ ससिय' इक'नमि रांखावरि बिथिङाव खामानि मावनायनि थाखायनो जोनोम जादोंमोन। आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो खामानि मावबोदों। आरो दिनै जों बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानायनि उननिफ्राय आरो खामानि मावनायनि उननिफ्राय बर' माहारिया नैबे अबस्थायाव जेरैबायदि मोनफैदों, दा बे अबस्थासिम मोनफैनाया बर' माहारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि गेजेरजोंनो फ्राय मोनफैदों होननानै जोङो बुंनो हायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बिथिंखौ लानानै दिनैबो खामानि मावगासिनो दङ। आलादा रायजोनि सोमावसारनाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोबथ'नायनि उनाव जोङो दायो गुबुन बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननायनि थाखाय जे हाबाफारिफोर दङ बेखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। बेयाव जोङो मोननै मिशनखौ लानानै दायो मेइन खामानि मावगासिनो दङ। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन, जायनि गेजेरजों जोङो बर' माहारिखौ बुहुमाव गेदेमा माहारि महरै गायसननो थाखाय नाजागासिनो दङ। आं बेयाव बुंनो नागिरो बिथांमोना हयथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ
बड'लेण्ड बिनोल' जोनोम जादों बायदि मोनदों जानांगौ। बिथांमोना दिनै साननाया मोजां बा मिथिनाया मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बिनायखौ जोनोम जानायनि 20 बोसोर उनावसो जागायदोंमोन। 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन। 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्रायसो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आखायाव लाबोदों। दा बिथांमोना दिनै जुदि सानदोंबा एबसुखौ माने बड'लेण्ड सोमावसारनाया जोबथ'बाय बा जोबथ'नायखाय एबसुखौ दिनै नांथ'ला होननानै जुदि सानदोंबा बिथांमोननि साननायखौ रं होननानै बुंनांगोन। मानोना एबसुआ जोनोम जादोंमोन बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय। एबसुआ जोनोम जादोंमोन बर' माहारिखौ बुहुमाव गेदेमा माहारि महरै। आं दा एसे सिगाङाव बुंदोंमोन दिनै एबसुआ आलादा रायजोनि सोमावसार जोबथ'नायनि उनाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मोनसे मिशनखौ लानानै खामानि मावदों। बे मिशननि गेजेरजों जोङो बर'नि राव थुनलाइ हारिमु रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि गासैबो बिथिङाव फोसाबनाय जौगाखांनाय दा बिनि सायाव खामानि मावनो जों आखायाव लादों आरो अबयसे जों नैबे समाव मावगासिनो दङ। आरो जि सोलोंथाइनि बाथ्रा जाय सोलोंथाइ गैयाबा दिनैनि बुहुमाव थांनानै थानाया गोब्राब होननानै जों बयबो मिथिगौ। बे सोलोंथाइखौ दिनै गुन गोनां सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगो लोगो जि स्किलनि बाथ्रा जायखौ लानानै दिनै बुहुमा खामानि मावगासिनो दङ। बयबो खामानि मावगासिनो दङ। दिनैनि दिनाव स्किल गैयाबा जोङो थांनानै थानाया गोब्राब जों बयबो मिथिगौ। दा बिनि थाखाय जोङो सोलोंथाइखौ स्किल्ड मोनसे गुन गोनांजों लोगोसे स्किल्ड जि नांगौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 55 बोसोर जाफैबाय। बे 55 बोसोर जानाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिमहालागै हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो निश्चय खामानि मावलांबाय थागोन। आरो जोङो दिनै सानना लानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिया जाबायदि बजबनानै लाबाय। बुहुमाव जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन बै समालासै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो नैबे खोथाखौनो फोरमायनो नागिरदों। जिहेथु 55 बोसोर जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जाथिनि जिखिनि मावनांगौ खामानि अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि जायखौ जों बर'नि बिफा होनना बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थांखि आरो नोजोरखौ जों सिगाङाव दोननानै हारिनि थाखाय खामानि मावलांगोन। आरो बिथांनि जिखिनि आद्रा थानाय सिमांफोर बे सिमांफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे बर' हारिनि गेजेराव मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो थागथियारि जानानै खामानि मावनो थाखाय जोङो अरायबो रेडि जानानै दं। बावैसो दाखांनाय जितु बन्सु बे बन्सुआ मैया मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जे बड'फानि जि सिमां मोगथां सिमां आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोङो माने मोनफुंनो थाखाय जों आन्दलन खालामदों बा सोमावसारनो जों जोनोम जादों होनना बुङो बे बेलायाव ना बेथ' जोंनि बुंनांगौआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड बेखौ सोरबा दल संगठना लाबोनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय साननैसो सिगाङाव जोनोम मोननाय जि बन्सु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बे बन्सुआ जोनोम जानायनि आन्दोआव जोङो गिबि बाथ्रा हिसाबै जोङो नुबाय जे बेयो राजखान्थि हान्जाजों दाजानाय मोनसे आफाद। आरो दिनैनिफ्राय 15-20 बोसोर सिगाङाव जेब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा दङमोन दिनैनिफ्राय थामथि खेबनि थाखाय जि सोमावसारनाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन दल संगठननि दैदेननायाव थांनाय 10 बोसोराव जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन बै सोमावसारनायाव BPF राजखान्थि हान्जाया बड'लेण्ड सोमावसारनाय हान्जाफोरखौ मदद खालामाखैमोन। बरन्स राजा लामायाव जेब्ला जोङो सोमावसारदोंमोन बै समाव जोंखौ बादासो होदोंमोन। जोंखौ लावथि सिबनो थाखाय हाग्रामा महिलारिया गावनो बुंदोंमोन। गतिके दिनै जोङो बुंनो हायो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो नैबे बन्सु आफादा जोनोम जादों। गतिके बे बन्सु आफादा मालाबाबो बड'लेण्ड दाबि खालामनानै संग्राम खालामनो हानाय नङा। खालि बिथांमोना गावबा गावनि लाबालाबनि थाखाय पलिटिकेलि राजखान्थि भाबै बिथांमोना लाब जानो थाखाय बे आफादखौ दादों होननानै जों बुंनो हायो। आरो गमामायैनो बिथांमोना हयथ' सोमावसारनो हानाय नङा।